Hai लोगोफोर खुलुमबाय मोनसे मेला जादों आरोखि ना बे मेलायावहाय बेरायनो फैबाय आंबो मिथियामारसो बे मेलाया ओमफ्राय फैबाय ओमफ्राय नायलांबाय थादों जोंबो गेलेग्रा आरोखिना बा गारि ट्रेन दङ जेनेबा नागारटला आंनायाहाय नै बेखौ मोनबाय आरोखिना जोंहा गेलेनानै बेखौ मोनबाय गेलेनानै खालि उन्दैफोरनिल' आरोखिना बेयावहाय नावखाबो दङ बेयाव गेलेग्राबो मा मा दं आरोखिना गेलेग्रा मेरला गेलेग्रा दङ मा लायो अबाव बथिंसिना बायरायावसो खोमा आं जाया आंहो नै नागारटलाया जेनेबा जोंहा बेरायफैदों आरोखिना मेलायावहाय नै जोंना सनालिया गेलेबाय आरोखिना
जोंनि लोगोफोरजोंहाय मानसिफ्राबो गाखोनानै गेलेगासिनो दङ बिसोरजों गेलेफाबाय आरोखि ना बिसोरखौ गेलेनानै मोनबाय आरोखि ना जा खुसिबाव ओमफ्राय सावनानै बेयावहाय माबानांगौ आरोखि ना मोनसे रिसार्च बायदि मोनो बे खातानिफ्राय बोखारनांगौ बोखारनानै मोनबा बेफोरखौ मोनो आरोखि ना नाम्बारा मिलायनाय थाबा बेयावनो गेलेनानै मोनदोंमोन जों दहाय खादा आरिखौहाय नायलांबाय थादों लोगोफोर नै बिदि बेलुनखौ आं खेनसे एसे उन्दैयाव मामि बाबाजोंहाय बङाइगाव राजमेलायाव थांबा गावदोंमोन आरोखि ना एसे उन्दैयावनो ओमफ्राय दा देरनानै बाबाय आरोखि गेलेनो बिदिनाव गासिबावबो जुवा बायदिनो आरोखि ना ओमफ्राय थगायजोबोसो बिसोरो नाम्बारानो मिलायखाया आरोखि ना बोरैबा लाखिजों मिलायबा मिलायबाय नङाबा मोनानो आरो बांसिनानो मोना जोंबो ट्राइ खालामनायदोंमोन 300 थाखा इयावनो थैदों लसनो मोनाखै आरो जेबो मोनाखै बेयावहाय मानसि गैथ'ला दा खालि जाजोब्बाय आरोखि ना ओरैबायदि दा मानसि फैबा सलायफिनगोन खोमा बेफोरखौ नैबेयावहाय सार्कास जादों आरोखि ना ओमफ्राय नायबोआसै आरो जोङो मालाबा नायहैनोसै होननानै नायनो बानानै नैबेयावहाय मा खेला जायाथाय आं मिथियाना आं नायदोंमोन आं बुजियाखै माबा गिलास जाबनानै बलजों खुबैदोंमोन आरोखि ना आं एसेबां बुजियासै बेखायनो आं फैफिनदों नै बे साबुनावहाय आसानखौहाय सोनांगौ आरोखि ना ओमफ्राय बेयाव नाम्बार लिरनाय दं बे नाम्बाराव हाबबाथाय बेयाव बे नाम्बाराव मोनगोन आरो आं गेलेयाखै हाबा सिगांग्रो आं गेलेखांबायमोन आरोखि हाबजाया दिनै मानसिफोरा दासो फुरा जाबाय आरोखि ना फुरा गाखोबाय जि हरजाबाय आंथ' गाखोनो हाया आरोखि ना लोगोफोर गियो आं एसेयावनो जोब्बाय लोगोफोर थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय